बे स्पेशल एनआईए केसनि गासैबो केसफोरा सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव सफैगासिनो दं होननानै आं मोनसे फोरमायथिनाय जादोंमोन। दा गमामायैनो दिनै बियो मोगथां महराव नुजाफैबाय। केसखौ फोजोबनो थाखाय खामानि मावदों होननानै बे टटेलि नंखाय बाथ्रा। मानोना बे समाव XNDB वेलफेयार एसोसिएशना जोनोमानो जायाखै। क्रेडिट मास्टार बिथांमोना क्रेडिट लानो थाखाय आरो रायजो राजाखौ बिभ्रान्त खालामनो थाखाय रायजो राजाखौ बिथांमोननि जिथुनाखि इउपिपिएल गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल गभर्नमेन्टनि प्रति सापर्ट बोनो थाखाय रायजो राजानि गोसोखौ बोनो थाखाय नंखाय पान्डित्य बिथाङा देखायदों। बेहा जोंनि गोदान पार्टी APB खौ लानानै बिथाङा खरसा नांगौ जोबोद। XNDB वेलफेयार एसोसिएशननि दानसोरां जे बसुमतारिया जे माखासे सिगाङाव जे इउनाइटेड फार्म अफ XNDBआ हथार EPB जे बे आफाद दानायनि सायाव आरो माखासे जेन केसफोरनि जे बिबुंथियाव जे दानसोरां बसुमतारि जे बे सारा जे बुंलांदोंमोन, दा बेनि सायावनो आर गुथाला मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ फुरायै नायलांजोब अब्लासो बुजिगोन आरो मा बुंदों। दा सिगाङाव दि खम सम उनावसो जेन 2 मास 3 मास बा जेनेबा माखासे बोसोरसे जे बि उनावसो पार्टी दानाया बोरै माखासे NIA केस नांनायफोरनि केसखौ मारैहाय होनानै सल्भ खालामनानै बोरै फोजोबनो हाथाव, बेयो मोनसे पलिटिकेल एनालाइसिस बायदि आरोखि। अब्ला आर गुथाल नार्जारिया जे इउनाइटेड फार्म अफ XNDBआ सिगां समाव मा मावलामोन आरो मा मावनानै दोनखायामोन रोखा गेबेंनो फोरमायदों। भिडिअखौ नायग्रो रायजोफोर। आरो दुलाराय रायजो राजाफोरनिसिम जों मिथिहोनो सानदोंदि थांनाय बोसोरनैसो सिगां XNDB वेलफेयार एसोसिएशन मुंनि मोनसे आफादा मोनसे प्रेस मिट होदोंमोन। बे प्रेस मिटनि सायाव जों मोनसे खेंफोरथि होनो सानदों। रायजो राजानि खाथियाव जों क्लियारिफिकेसन खालामनो सानदों बेनि नंगुबै रियेलिटिखौ। जों इउनाइटेड फार्म अफ XNDB आफादा दाजेननायनिफ्राय जोंनि XNDB फोरनि जि जेंना आरो जोंनि मुंख्लं नखरफोरनि जेंना, जोंनि वेलफेयारफोरनि जेंना, गोबां जेंनाफोरखौ लानानै जों खामानि मावदों आरो जों सरकारखौ नारसिनदों। आसाम सरकारखौबो जों नारसिनदों, BTC सरकारखौबो जों नारसिनदों, बेनिफ्राय जों सेन्ट्रेल सरकारखौबो जों नारसिनदों। जों खननै दिल्लीयाव थांदों। दिल्लीयाव थांनानै IBनि डिरेक्टर तपन डेका सारखौ जों लोगो हमदों। बिनि थ्रुयै जों हम मिनिस्टारनिसिम मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ जों गथायहरदों। प्राइम मिनिस्टारसिम जों गोसोखां बिलाइ गथायहरदों। बेनि अनगायैबो जों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो जों सावरायदों। थांनाय 27 आगस्ट 2023 बेयाव जों गिबि अफिसियेलि जों आसाम गभर्नमेन्टजों जों सावरायदों ब्रह्मपुत्र गेस्ट हाउस खारघुलियाव। बे समाव आबसुआबो थाफादों आरो जों जोंनि जेंनाफोरखौ लानानै
जों सावरायदों बेनि उनाव जों 23/35 माने 3/5/2024 बेखालिबो जों डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों बेयो बाक्सा जिल्लानि सिखिरि गेस्ट हाउसआव बे समाव मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दंमोन बेहाय जों जोंनि जेंनाफोरखौ लानानै सावरायदों जोंनि केसफोरखौ लानानै सावरायदों जों स्पेसियेलि बे समाव जों NIA केस आरो भुटानाव थानाय जोंनि केस बेनि सोमोन्दै गुरुत्व होनानै जों सावरायदों बेखालिनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों प्रमद बर'खौ बिथोन होदों जे गांसे लेटार लिरना हो भुटान गभर्नमेन्टनो जायफोरा भुटानाव दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनायनि बागै बेनिफ्राय आं थांगासिनो दं आं थांनानै गुवारै सावरायहैगोन होननानै बिथाङा बिथोन होदों आरो बे मथेनो भुटाननिफ्राय जोंनि जि 6 जन जोंनि दावहारि लोगोफोर दंमोन बेखौ जों रिलिज खालामनो हादों बेखौबो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड लिबियानो गभर्नमेन्टखौ नारसिननानै बेखौ जों साक्सेस जानो हादों बेनि अनगायैबो नेपालाव सासे दङ बे केसनि सोमोन्दै सावरायदों केसअफ फुएल मुंनि सासे जोंनि केडार दाबो नेपालनि जेलाव दङ बिथांखौबो इन्टारनेसनेलि माने मा राहाजों जों रिलिज खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जों सावरायदों आरो 28 आगस्ट 2024 माने बेखालिबो जों चिफ मिनिस्टारजों जों सावरायदों आरो चिफ मिनिस्टारा बिथाङा खोथा होदों थाबैनो जों गासै अफिसियेल्सखौ लानानै गासै पुलिसनि आरो सेक्रेटारियेट लेभेलनि गासैखौबो लानानै थाबैनो सावरायगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो बेबायदिनो नेक्स्ट टाइम फैयै 21 सेप्टेम्बर 2024 बेखालि all Assam government officials, bureaucrats, chief minister खौ लानानै जों सावरायदों बेखालि मानगोनां स्पिकार जोंनि बिश्वजित दैमारी सार बिथाङाबो दंमोन केबिनेट मिनिस्टार उखा गरा ब्रह्म बिथाङाबो दंमोन बेनिफ्राय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर बिथाङाबो दंमोन बेनिफ्राय रनज पेगु मिनिस्टार सार बिथाङाबो दंमोन बेखालिनो फारि फारि गासै पइन्टफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो बैखालिनो डिसिसन जादोंमोन जे जितु NIA केसनि सोमोन्दै जों सावरायनायाव बिथां चिफ मिनिस्टारा बुंदों जे मोनसे अपसन दङ जे सेन्ट्रेलनिफ्राय NIA जिहेतु सेन्ट्रेलनि केस बे सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव जों लाबोफिननो हायो जे स्टेट जुडिसियारिनि सिङाव लाबोनानै बिथांमोननि केसखौ जों लासै लासै फोजोबनोसै होननानै बिथाङा बुंदों आरो सेक्रेटारिफोरखौ बेखौ माइ नट्स बिथाङा बिथोन होदों बेबायदिनो बैखालिनो गासै केस जोंनि साख्रि बाख्रि बेलायावनो जा बेनिफ्राय गटे नर्थ इस्टआव जोंनि केस थानाय आसाम नागालेण्ड मणिपुर मिजोराम अरुणाचल मेघालय वेस्ट बेंगल गासै केसफोरखौ बोरै उइद्र' खालामनो हागोन मा सिस्टेमजों खालामनो हागोन बेनि बागैबो जों गुवारै सावरायदों